हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो। फान्ड्स हाबबाय रिलिज खालामना होबाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स फैसाया हाबबाय एबा राङारि अनसुंथाइ फैसाया हाबबाय लोगोफोर आरो बेसेबां हाबखो नोंथांमोना गासैखौबो नायलांजोबदो। आं दाखालिनो आपडेट होदोंमोन जे बेफोर फान्ड्सखौहाय थाबैनो रिलिज खालामसिगोन होननानै जेसेबांखिनि वेलफेयार स्किम दङ नोंथांमोना मोनजोबसिगोन जुलाइ दाननि सिगां। दा जों गोबाव खालामालासिनो नायनोसो फैदो सोरना हाबग्रोखो बे राङारि अनसुंथाइ बा स्कलारशिपफोरा। जोङो फैबाय अफिसियेल वेबसाइटआव ओमफ्राय बेवहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों गभर्नमेन्ट अफ आसाम टि ट्राइब्स माने बिथांमोना टि ट्राइब्सना हाबग्रोजोब्बाय गासैबो फैसाया फान्ड्सफोरा बे जोंनि एसटिनि थाखाय नङा दै लोगोफोर आं खिथाखाबाय नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो जाया। दा बेहाय नै लोगोफोर लिस्ट अफ बेनिफिसियारिसआ ओंखारजोब्बाय नोंथांमोना बेहाय क्लिक खालामदो बेसेबां एमाउन्टआ हाबखो जों नायनोसै बेहाय। दा जों बेहाय नै नायनोसै अफिसियेल नटिफिकेसनाव बेसेबां फैसाया हाबखो जों बेहाय नायनोसै। बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बेवहाय नाम थागोन ओमफ्राय बिदिनो बे जाहैबाय नै फार्स्टआवनो नोंथांमोना ANM-GNM-Technical कर्स जायफोर लादोंमोन नोंथांमोना स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोन टि ट्राइब्सना हाबबाय आरो ना माने आंनियावहाय साबसक्राइबारफोर दङ बिथांमोना नायदों जानो हागौ। दा 10,000 हाबबाय बिथिंहाय नाम थागोन नोंथांमोननि नाम थागोन एड्रेस थागोन एकाउन्ट नाम्बार थागोन IFSC कड थागोन आरो ओमफ्राय बेंक नाम थायो। 10,000 फैसा हाबबाय नै खायसेना 3,000 हाबदों जायफोर ANM-GNM-Technical कर्स खालामदों नोंथांमोना हाबग्रोबाय। नाथाय बे एसटिफोरनि थाखाय नङा बे जाबाय टि ट्राइब्सनि थाखाय फैनाय फान्डमोन आरो बे हाबग्रोबाय। ओमफ्राय जों बेनिफ्राय जों नटिस खालामनो हायो जे एसटिफोरनाबो थाबैनो हाबसिगोन। ओमफ्राय जों दानिया नेक्स्टआव नायनोसै। दा नेक्स्टआव दंबावो लिस्टआ ARB सफैदों आरो ना ओमफ्राय बे जाहैबाय दानिया जों थांसै नेक्स्टआव। दानिया बेहाय दं नै सेल्फ हेल्प ग्रुप। सेल्फ हेल्प ग्रुपनाबो हाबबाय लोगोफोर दा बेसेबां हाबगोन नायदो जायफोर नोंथांमोनाबो सिगाङाव एप्लाइ खालामना दोनदोंमोन नोंथांमोना जिथु एप्लाइ खालामदोंमोन जोंनि एसटिफ्राबो नोंथांमोनाबो नायनो हासिगोन। दानिया बेहाय नायनोसै एमाउन्टआ बेसेबां हाबदों। दा बेहाय जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि अफिसियेल नटिफिकेसन ओंखारबावगोन सेल्फ हेल्प ग्रुप दङ आरो ना बियो। दा बेहाय 1,000 फैग्रोबाय आरो 1,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि नाम फैग्रोबाय ओमफ्राय बेसेबां हाबदों होनोबा फैसाखौ नायदो बेवहाय नोंथांमोननि ग्रुपनि नाम थागोन ओमफ्राय एड्रेस थागोन थिग बिदिनो एकाउन्ट नाम्बारफोर थायो ओमफ्राय एमाउन्टखौ नायदो नै 10,000 हाबदों। दा 10,000 हाबदों सेल्फ हेल्प ग्रुपना 10,000 हाबगोन नोंथांमोना बेहाय नायना लादो एमाउन्टआ बेसेबां होदोंमोन सिगाङाव आं मिथिया नाथाय 10,000 बेहाय हाबनाय जाबाय। दा नेक्स्टआव जों थांबावनोसै आरोबाव दंबावो बिथांमोना मोनसेबाव। दा बिथांमोननि मोनसेया जाहैबावबाय नैबेवहाय दङ आरो ना बेनो जाबाय माखासे स्किम्स दंबावो। दा बेहाय दं नै सहिद दयाल दास पानिका मोनसे स्किम दङ ना बेबो हाबबाय बिथांमोना ओमफ्राय बे बेसेबां हाबगोन नायदो फैसाया। दा जों बेहाय लिस्टखौ जोङो डाउनलड खालामबावनोसै। दा बेहाय जोङो डाउनलड खालामनोसै बेसेबां हाबखो एमाउन्टखौ जों नुमारसिगोन। दा बेवहाय हाबदों बिथांमोना नै नोंथांमोना नुनो मोनदों 12,500 बिथांमोना फैसाया हाबजोब्बाय गासैबो माने बेफोर फान्डआ रिलिज जाबाय टि ट्राइब्सना नोंथांमोना नुनो मोनबाय एकाउन्ट नाम्बार दङ ओमफ्राय बिदिनो बेनिफिसियारिस नाम दङ आरो ना बिदि बे जाहैबाय लोगोफोर टि ट्राइब्सनि दै लोगोफोर एसटिफोरनि थाखाय नङा आं खिथाफिनबावदों जावले जावले नोंथांमोना बेनिफ्राय एसेबाबो आन्दाज खालामनो हाबाय जे एसटिफोरनाबो जोंनाबो थाबैनो हाबसिगोन। आसा खालामो जुलाइ दाननि सिगांनो हाबगोन। थ' मोनसे निउसाव होदोंमोन CMआ जे जुलाइ दाननि सिगांनो गासैबो फान्डफोरखौहाय सोना होगोन होननानै। दा लोगोफोर बेनोसै नोंथांमोना मिथिखाबाय टि ट्राइब्सना हाबग्रोबाय फाइनान्सियेल एसिस्टेन्सआ आसा खालामो जोंनाबो थाबैनो हाबगोन। दा लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो लोगोसे हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो फैबाय थानाय आपडेटखौ। बे जाहैबाय लोगोफोर वेलफेयार स्किम्स फान्डआ हाबगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनबाय दायो लाइभखौहाय। दा बे जाबाय टि ट्राइब्स टि गार्डेनफोरना फैसाया फैग्रोबाय जोंनि एसटिफोरनाबो आसा खालामदों थाबैनो फैगोन होननानै।